दिनै 15 डिसेम्बर सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि 50थि बोसोरसालिया जथुम्माखौ एनके बेटबारि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो लानाय जादों। जोंहा मिरु बर' थुनलाइ आफादनि संबिजिर बादियै मोनफ्रोमबो जिल्ला आरो गुदि बर' थुनलाइ आफादफोरा बोसोरफ्रामबो दा बोसोरारि मावथाय फारि बेफोरखौ रायजो राजानो फोरमायनो थाखाय जों बोसोरफ्रामबो सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादा 1968 मायथाइनि 20 अक्ट'बराव जोनोम जानानै दिनैसिम बिब्दिनो बोसोरफ्रामबो बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंबोबाय थानाय जादों आरो दिनैबो बिब्दिनो सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि 52थि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो लानाय जादों। गाहायै मा हाबाफारि लादों? दिनैनि बे जथुमनि गाहाय हाबाफारि हिसाबै जोङो फुंनिफ्राय बानजाय आफादनि गाहाय दरखं बेखेवनाय, सायनासालि बेखेवनाय बेफोरजों लोगोसे जोंनि बर' थुनलाइ आफादनि सेथि मावफारि फिरफिला बिरहोनाय बेखौ मावखांनायनि उनाव जोंनि दिनैनि दा 50थि बर' थुनलाइ आफादनि सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा बेयाव थुनलाइयारि हाबाफारि लानाय जादों। बेयाव गुदि थाखोनि फरायसाफोरनि थाखाय खन्थाइ आवरायनाय, गेजेर फरायसालिनि थाखाय सावगारि बोनाय बादायलायनाय आरो थाखो 9निफ्राय कलेज थाखोसिम गाव लिरनाय खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय बेफोरबायदि हाबाफारिखौ लानाय जादों। आच्छा, जोंनि नैबे सबिन चन्द्र ब्रह्म नोगोर, बे सबिन चन्द्र ब्रह्म नोगोराव जोंनि नैबे सानजोलाव थानाय राबांनि सानजोलाव थानाय गंजि गामिजों सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि 50थि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजाहाय नैबे सबिन चन्द्र ब्रह्म नोगोर थामहिनबा नर्थ कामरुप बेटबारिनि गेलेग्रा फोथारावहाय खुंफुंनायनि थामथिम बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बानजायना हरनायनि गुबै थांखिया मा? बानजायना हरनायनि गुबै थांखिया बेनो, सेन्ट्रेल बर' थुनलाइ आफाद बा जिल्ला बर' थुनलाइ आफाद बिथांमोनहा थांखिना हरखानाय दङ गुदि बर' थुनलाइ आफादाव। बिथांमोनहा बोसोरफ्रोमबो जिहेथु बे बोसोरारि थुनलाइ आफादखौ खुङो, बेखायनो जोंनियाव थांखिना हरनाय बायदियै जोङो दिनै नैबे सबिन चन्द्र ब्रह्म नोगोर गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै खुंनानै हरनायखौ जोङो लादों आरोखि।